চুপি তামাম মাৰে ক'ত থাকিব নোৱাৰো ভাত খালি পকাল লগাই দিতে নাপালে এবাৰটি উঠনিও এবাৰটিও নাপালে উঠনি কি আছিলে তনি ঠাণ্ডা লাগিছে আগতে বাঁহৰ যে একদম গোটাই থৈ দিছোঁ লগাই পানী কৈ থাকে পানী এনে থাকে ঠান্ডাই নাই जोंहा बेनि दिनै थुलुनि मैया सानसे दाख्लै सानथामजों थुलुनि होनाय जाबाय बिदिनो संनाय लाहार फाहार खालामगासिनो ओइ माबा हैनो हायामोन नों ओइ हैथां लाख'जोब्बाय ओइयाव होनांगौ होनदों नोंखौ बहाबा आं होबायानो बा नों मानो होआसै बावनाथो थिं मेरला मानसि नायगासिनो बनाইছে কি 12 পাক দে 12 পাক এক পাক দিব নালাগে 12 পাক এই হৰাই খালি এইদিনা কিনিলো 5 টকা নাই হেৰালে গোল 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 আর হাতত গোল গোল না পাহৰি পাই দিলে मानसिफोरानो फैजोबाखै दाबो लाइक खालामना होदो
musuh tahu biar dong mati mati. Aduh, aduh. Xem yêu thì một đồng vậy thì curah ya kya enggak mau sampai sini message Cảm ơn thằng chơi Mama con ơi, ơi thằng chơi làm được subscribe kalau mau share kalau mau thằng làm khác thằng chơi reklam bebas ya jangan ini cuma ya terkawal lagi sama ini ya konsional na Surya bawa jadi nak tiap-tiap aja ini dari tanda saya deh deh konsional sahabat na konsional sahabat like खालामना हो subscribe खालामना हो किलो नी हाबाय नि मादै मोनखो लोंनानै दै थान्दाखौ मोजां मोजांसो माबोरै नाङो बेखौ मोनलोङाबा खामानियाव जायाना दै थान्दाखौ दै थान्दा ना गरम बिलाय गरम दासो एसे मोनखांदों दासो मोजां नांबायना एसे बेलासे मोनबाथ'
ঠিক সে দি ল'ব লাগে দি আছো ন report. Hello, hello. Great. Hello, hello, bro. Like that. Thank you. Hello, bro. Nay जोंहा बैनि तुलुनि दङ दिनै इयावनो दङ आं लाइभ होबाय थादों दाबो मानसिफोर फैयाखै रायजोफ्रा फैगासिनो ओंखाम बानायबाय दं गोजांदों नामा ब्र गोजाङाखै दङ ओरैनो जिरनानै जोंहा आबैनि तिलनि दं बेखौनो नायबाय थादोंमोन ओंखाम बानायबाय थादों आखाइया खुलिनो हायाखै ओरैनो हमबाय थादों मा खालामदों नोंलाय मा खालामबाय दं जोंनि नियमा बेलेग इसोरना एसे बेलेग नियमा अ नंगौ नामा बेयावनो दंफैयो दे होना दोन ब्र दसे दसे होना दोनबाय थायो दहाय फुङावबो होबाय होनायालाय हेलौ सोर सोर नायबाय दं मेसेज खालाम सोर सोर दं जोंहा बेनि बिथिं दङ सानै साथामसो साहा लोङा नोंलाय मा खालामबाय दं आं गोरिब मा खालामबाय दङ Eighty. Ah, suni nanggo. Doi suni gyawa जायोब्रा सोर सोर नायबाय दङ सोर सोर अन दङ लाइक खालाम सुनि गैया ना रावनावबो गैया सुनि गैया आरामसे जायफल खाबा লাগে ন हेलो हेलो सुदमा कौन कौन है अभी कौन लाइक करो দুষ্টু নকৰে
नुवारे जे Thank you रायलायनायनि थाखाय लैथोमायाव नैलै थारायबारियाव दङ थारायबारियाव जोंहा वाइफनि आबै असे थैदों बेयाव दंफैयो आं बेयावनो दसे लाइक होबाय थानायानो दे थेंक इउ अबेनाय लाइक होनायनि थाखाय दिनैसो फैदोंना नोङो आं लाइक माबायाव एलबियाव नोंलाय मा खालामबाय दं थारायबारि जोंहा बेयावनि गामियाव ओंखाम संबाय दं दिनै माने तुलुनि दं थारायबारि आं बोरैबा थांबाय नामा बेबायदिखौ मुंथा सानानै दोनखानांगौलै नों फुङाव होयो आंना हराव हरसे होनायासनि दासिम होखायो आठथासिम थायो आरोना नोंना बे आं माबायाव 6थासोआवल' होयो 6थासोआव 20 मिनिट होबाय थायो आं ओरैनो दाउफोरनि माबाफोरनि ओरैनो दाउ अमा आंबो हराव होना दोननांसिगोन र' थांजोबबायसो माथो गैला फैजोबाखै दाबो नै मलाय बेरि खायबाय हेलौ सोर सोर दं लाइक खालामना हो फैबाय दं दे फैनाय जागोन दे आं नायखायो माथो नोंनिखौलाय फुङाव नायखायो आं हरावथ' नायनो सम मोनानो जोंहा सासेया भिडिअ नायबाय थायोना ओंखायनो नायनो सम मोना ओमफ्राय फुङावलाय नायखायो आरो आं बयनिखौबो नायखायो सोर नायबाय थाखायो आं दा हराव होगोन आं हरसे दे नायगोन दे दसे सम मोनबा बेनिफ्राय खैथासोआव थांनाय जायो केयार खालामना हो नै दासो सासेयानो फैगासिनो गोजांथारलै दोमैलुथार दहाय नायदोंमोनलै बुरजायानो गैया दा सानै गासै दे अन जाबाय था दे दसे नाय दसे मोजां नुगोना नुवाखैथाय फैनाय मोजां नुगोना नुवाखै होनदों भिडिअखौ मोजां नुदोंना नुवा होनदों फुङावबो नायदोंमोन आरोना नों आंनिखौ नुदोंना दे नों मानसिफोरखौ सिनायदोंना सिनायाखै सिनायदोंना सिनायाखै नों इथिं सोर सोर दं बेखौ सिनायदोंना सिनायाखै आं गायो
नाइनिटेल आरो खासियालि जे दरसे थाङो गोग्गोमैनो थांखायो बेफोरखौ बेखौ गायनानै सिनायदों जेबो सिनायाखै जाया खासियाल' गायनांगौ दे नै जोंना दै गुदुं रानगासिनो आं खम भिडिअ नायदों खम भिडिअ नायदों आरोना ओंखायनो बारा सिनायाखै दां ना कानपुरिया जानोबो मोजां जिरनोलाय एसे गाज्रि आरो माबोरै होनबा आं माबा गाराय जाखांबाय बियो बे जाबाथाय किरटन होगोन ना किरटन इसोरनिथिं किरटनसो होयो मालायखौ बुङा साननैसो उनावसो बाथौ होगोन इसोर बिथिं गायना दोनखाबाय बयनाय जाखांबाय नामा जोंहा सासेया थांबायलै आं बोरैबाबो फैदोंमोन दसेयावनो थांफिनबाय माथोसो रायलायजोबो फाग्लासो आमलगाननिसोना लोगो बिसोरना रायजोआ आमलगानसो रायजोआ हारसासो रायलायजोबो बिथिं साहाबसिन इसा बारा बाथौ साहाबसिन मा ओंख्रि जाखो बेलेगनि नायहैबाय दां दासो खारजोब्बाय दहाय मेरला नायदोंमोन रावबो कमेन्टखौनो हरा हेल' हेल' सोर सोर फैदों लाइक खालाम बयबो मायाव थाङो नोंलाय मायाव थाङो on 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 आं नायबाथाय नोंनिखौ 7 मिनिट 5 मिनिट नायखायो सबनिखौबो नायो आं गोरिबनिखौ नायो जेसेबां दङ सब लाइभ फैनायखौ नायजोबो लोगोफोरनिखौ 20 मिनिटल' होयोमोन आं 20 मिनिट होबाय थायोमोन आरो दहाय फुङावबो होदोंमोन 10 मिनिट होदों दायो 23 मिनिट जालांबाय थेंक इउ नायबाय थानायनि थाखाय ऐसे काम করে সহি ফেলে গিয়া मानसिफोरखौ सिनायदों सिनायाखै नोंलाय फैनाय इयाव सोर सोर दं
किती पुरुष येतात किती पुरुष येतात Dulu gong gंनै नायदों आं गंनै नायदो मबाइला गंसे सोरनि गंसेया सोरनि बायनाय मबाइला बेयावबो नायनो हादों आं इखौ ग्रुपफ्राव दंबा सेयार खालामना होलाय नायगोनदां दाख्लै लायनो थांनाया नामा राङाफ्रायाव दाख्लै लायनो थांनाया नामा बेसेबां लाखो मबाइला नोंना बेसेबां लाखो ग्रुप गैया आं ग्रुपआव थायानो ग्रुपआव गैयाथ' आरो नोङो आंना ग्रुपआनो मेरला ग्रुप थायो माबा दङ 15तासो ग्रुप दङ बेयाव हबाथाय जायो आरो नायो मानसिफ्रा 4 मिनिटल' सेकेन्ड 4 मिनिट मा 4 मिनिटल' सेकेन्ड 4 सेकेन्ड सेकेन्ड हेन्ड आं बुजियाखैमोन 4000निल' सेकेन्ड हेन्ड ना मेरला फैदोंमोन दा खारजोब्बाय देखायबाय थादोंमोन आं नै मेरला मानसि दा सासे आं गोरिब थांबाय नायबाय थादों र' दसे नायैनो नै सासेया सोर सोर दं दै गुदुं नामा दैसाखौ नायनो र' आं दैसा दैसा नायनो आं दैसा थांगोन र' दैसा देखायनो आं गेजेराव जिरायनाय 4000 दैसाया गोथोना दिन लाबोदो बिथिं दुब्लिथिं दै दैखांदों नै बोहैबोनाय खथेना दोनदो बेयाव ओइ
आधा घंटा 30 मिनिट on by night on दैथुन बसुमतारी बायनाय नायबाय दंना सिमांखौ दा फोथायदों दे दसे नेबाव दा मोनायाव नोंनिखौ आधा घन्टा नायनानैसै आं खैथानिफ्राय होगौमोन दा मोनायाव खैथानिफ्राय होगोन Eglas khai deh. नाखाय Kau baru beli lagi boleh. नयटानिफ्राय ना दे जागोन Dati cakap apa? Dati. Timbok. Hah? Timbok. Oh, Iyo. Boleh beri. betul. Oh, driver oh. Boleh yang garis. Ah. Sini akan betul lagi. Kamu kemudian sini bukit. Hemar garis lain no. Apa lain ini? Sir ni. Tahu deh kan nang. Mulai cing. Mana? Ada. Mirin moy ne mirin. Mirin. Mirin moy. Mirin moy. Moy. Mirin moy. Mirin moy. Nih, jangan Mirina. Moy. Mirin. Mirin moy. Mirin moy. Iya, mobil lah. Cah. Mobil cah. Mirin moy. Mirin moy. Milin moy, milin moy, milin moy, Ini apa sih? Boleh dong. milin moy. Bisa seneng saya nih. Kita deh. Milin. Nih, milin keren yang milin. Milina. Nih, Milina. Milin moy. Kip. Milin moy. Oh. Akak itu. Kip. Ngetin nih. Nih. Oh. Mama. Nih, milin. Koi bagan lain nih. Wih. Matang di sana li. Matang ya? Chonalika. Nama. Bisa nih. दा बेलासियाव लाइभ होबाथाय फैखाया मानसिफ्रा फुङाव आरो मोनायाव जा फैखायो ना फुङाव होनदों दा फैखायो माबाखा बारि नै मिलिना नै oh milina नै ayo Ki. kanong na Sama lah dia mungkin hang dah. Nó bầm lấy, xin mày cái gì nè. Jeng nih. Nó là bầm. Bầm lấy. Bầm rengang. Hei, mar ngap lấy. Bầm. Nó lấy, nó lấy. Dah mana? Lan na ang khot. Dah lah kena. Hei, aku mana kena. Oh.
Dalam foto ke Ya, foto kelana. Jadi nukageun anda Nah, foto. yo. Itu ni mana go? Foto kelana. Kebangi kalau dengan. Ah, deh. Milin moy ne. Milin Moy. mirin moy. Milin mai. Milin moy. Kuntang Milin apa? moy. Milin moy. Milin moy. Milin moy. Fungol like kena fैदों आं Milin ओइ moy. फैगासिनो दं सोला बेखौनो Milin moy. ah Milin moy. Milin moy. dे बायना दोनथ'नोसै आं दोनथ'बाय Patah gitu. Dia foto kelas